दिनै जोङो जुमदार ब्लकनि पेरेन्ट कमिटि, महिला कमिटि, युथ कमिटि आरो 10टा प्राइमारि कमिटिनि जोंनि सांग्रां मावथि लोगो बिथांमोनखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे सावरायमेल लादोंमोन। आरो बे सावरायमेल लानायनि गुबै एजेन्डायानो जाबाय जे फैबाय थानाय समाव जोङो जोंनि UPPL दोलोखौ जुमदार हिसाबै जोङो बोरै मजबुत खालामगोन आरो थांनाय साराय बोसोराव प्रमद बर' सार दैदेननाय बे सरकारा मा मा आसनि लानानै रायजोनि थाखाय खामानि मावखो, बै आसनिफोरखौ जोङो रायजो राजानिसिम बोरै लांनो आरो बै आसनिफोरनि सोमोन्दै जोङो रायजो राजानिसिम बोरै फोरमायनो, बेफोर गासिबो बे गासिबो बिसयफोरखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे सावरायनाय मेल लादों। आरो बे मेलाव जोंनि मिरुनि बिथां हान्थिगिरि नार्जारि, ब्रज कुमार बसुमतारी, धजेन्द्र राभा बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। आरो जोङो नुदों जे जुमदार हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो गोख्रों भाबै खामानि मावलांगोन आरो 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जोङो जुमदार समष्टिखौ देरहासार खालामनायाव जोङो मदद खालामगोन। जोंना 40टा समष्टियावबो गोख्रों भाबै जोंनि जे प्राइमारि कमिटिफोर दङ, जे बुथ कमिटिफोर दङ, 3200टा बुथ कमिटि जोंना बे 40टा समष्टियाव दङ। 40टा समष्टियावबो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दङ। आरो जोंनि बे खामानि मावनायखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समाव जे 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जोङो देरहानाया जोंना रोखा, मानोना जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना थै-थां पार्टिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिथां हाग्रामा महिलारिया जे बुंदों माने चन्दन ब्रह्म बिथां आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौहाय जोंनि UPPL दोलोआव डिपुटेसनाव हरदों बा जोंनाव बेबायदि बुद्धि गोनां, सोद्रोम गोनां बेबायदि दैदेनगिरि गैयैनि थाखाय जोंनि दोलोआव हरदों, बे बुंनायाथ' जोबोद लासिंसिं बा मिनिथावना। दिनै बिथाङा गावनो हारसिं जानो थांगासिनो दङ। जोङो नुबाय बिथांनि जाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै बिथाङा गोबाव सम सरकार सालायबोदोंमोन, बै लिडार बिथांमोनानो दिनै बिथांखौ नागारनो हमबाय। खारना बेनो जे बिथाङा माने खुनु लिडारफोरनो स्पेस होआ, गावनो गासिबो डिसिसन मेकिं गावनो हारसिङै माने राजाबादि सासन खालामो, खुनु रेसपेक्ट गैया, गुबुन लिडारफोरनो स्पेस होआ, जायनि थाखाय दिनै बिथांखौ गारनानै बयबो दैदेनगिरि बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव जइन जाफैगासिनो दङ। आरो दिनैसिम जिखिनि लिडार बिथांमोना जइन जाफैबाय, जोङो बिथांमोनखौ बरायो। आरो बेबादिनो गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोन दंबावो जायफ्रानोखि UPPL दोलोआव जगदान जानो थाखाय बिथांमोना जोंजों जगाजग जागासिनो दङ। दिनैबो जोंनि सराइबिल समष्टिनि रायमना प्राइमारिनि गोबां BPFनि दैदेनगिरि बिथांमोना UPPLआव जइन जाफैबाय लेटेस्ट। आरो बेबादिनो दिनै गुबुन गुबुन जायगायाव बेबादिनो BPFनिफ्राय UPPLआव जइनिं जागासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव गोबां बेबायदि जइनिं जागोन। माने थाङै थुङै हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिं जासिगोन आरो BPFआ 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जिर' जाहैसिगोन। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं।
बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।